खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै जों इसोरनि रायजोखौ आवग्रिनो थाखाय जों इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि इसोरनि बोसोनखौ जों सानफ्रामबो जोङो गोसो होनानै जोङो सोलोंलायनि अब्ला आङो बाइबेलखौ फरायनायनि सिगां आङो मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांनि आथिं गुदियाव आरज गाबदों मानोना बे चेनेला गोदान चेनेल बेनिखायनो नोंथांमोना अननानैहाय भिडिअखौ नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो आरो लाइक शेयार कमेन्टबो खालामनानै होयो अब्ला फैदो आङो बाइबेलखौ फरायनोसै आं बिजिरनाय नङा नोंथांमोनानो बिजिरदो आङो खालि फरायनानैल' होगोन दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय माथाइनि 5 बालाब 43 सिरिनिफ्राय लानानै 48 सिरिसिम माथाइनि 5 बालाब 43 सिरिनिफ्राय लानानै 48 सिरिसिम जिसु ख्रिस्टनि मुङै आं फरायो बेयाव बेबायदि लिरनाय दं ख्रिस्ट'नाव अनलायग्रा आंनि आंगो लोगोफोर बिसारुफोरखौ अननायनि बिसय नोंसोर बे बाथ्राखौ खोनाबाय नों गावनि लोगोफोरखौ अन आरो गावनि बिसारुफोरखौ मुगै आन्थाय आङो नोंसोरखौ होनो नोंसोरो गाव गावनि बिसारुफोरखौ अन नोंसोरखौ सावहोग्राफोरखौ बोर हो नोंसोरखौ मुगैग्राफोरनि लागै मोजां खालाम आरो नोंसोरनि सायाव गाज्रि खालामग्राफोर आरो नोंसोरखौ होसोग्राफोरनि लागै आरज खालाम अब्ला नोंसोरो गावसोरनि सोरगोआव थानाय बिफानि फिसाफोर जागोन मानोना बियो गाहाम हामैफोरनि सायाव गावनि सानखौ ओंखारहोयो आरो धोरोमियाफोर आरो अधोरोमियाफोरनि सायाव नखा हाहोयो मानोना नोंसोरो गावसोरखौ अनग्राफोरनो अनब्ला नोंसोरनि मोननांगौआ मा खाजोना खांग्राफ्राबो बिखौनो खालामा खोमा आरो नोंसोरो गाव गावनि बिदा फंबायफोरखौल' खुलुमब्ला मा खालामसिनखो मोदाय होग्राफ्राबो बेबायदिनो खालामा खोमा बिनिखायनो सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाया जेरै गुरग'नाय बेबायदिनो नोंसोरबो गुरग'नाय जा जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन अब्ला बे फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो अब्ला जिसु बाख्नाय जाथोंसै गोजोन्थों